কি হয় ছোৱালীটো কি হয় ছোৱালীজনী মামাৰ ছোৱালী হয় মামাৰ ছোৱালী কি কৰি আছে মামা ছোৱালী কেনেকৈ একেলগে এতিয়া ঘূৰিব আহিলো যে ইয়াত ঘূৰিব আহিলো যে পইচা বিলাক ক'ত কেলা মুহুৰী টনাই দি কৰ হয় তুমি বিলাসী পাৰা মুহুৰী টনাই দি গৈছে কি কৰ বিলাসী পাৰা কি গাঁও এই তাৰাবাৰী বিলাসী পাৰা মাৰ নাম কি কি নাম নিশা বড়ো তোৰ মাৰ নাম কি তোমাৰ নাম কি So hello लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअखौथ' माने इन्ट्र आरो थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिन्थिखाबाय आरोना लोगोफोर दिनैनि आपडेटआ मा जागोन लोगोफोर भिडिअखौथ' माने बेखौ माने फेसबुकआव माने नुखाबायबो जानो हागौ आरोना गोबाङानो माने आंबो फेसबुकआवनो मोन्दों आरोना जास्ट लगे लगे मोननाय लगे लगे नोंथांमोननो बे भिडिअखौ आपडेट होनो होननानै दा लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर गोबाङानो आंनि भिडिअखौ नायो आरोना बिनिफ्राय माने साबस्क्राइब खालामनानै लायो आरोना अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आरोना माने जाय माने गोदान भिउवार्सफोर फैयो आरो जाय नायबाय थानाय भिउवार्सफोरा नायो साबस्क्राइब खालामिया माने साबस्क्राइब खालामनानै ला आरोना लोगोफोर प्रमद बर'नि परिबेदनाया बेनो नामा आरोना UBPL नि माने MCLA माने दिलीप बर'आ माने सासे लाइमोन सिख्लाजों माने हस्टेलाव हमनानै मोनदों आरोना माने दिलीप बर' आरो सासे लाइमोन सिख्ला आरोना बिनिनो मोनसे आपडेट भिडिअ लाबोदों आरोना लोगोफोर इन्ट्र होनाय भिडिअखौबोथ' नायनानै नुखाबाय माने बे मामानि माने फिसा होनदों आरोना फिसाजोना मा होनदों आरोना भिडिअआव खोनागोन आरोना लोगोफोर भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय बिनि सिगाङावनो आं फंनैसो बाथ्रा बुंबाय आरोना लोगोफोर माने UBPL नि माने MCLA नि माने दिलीप बर' आरोना माने रुम मोनसे माने हस्टेलाव माने हमजादों आरोना बिनिनो मोनसे आपडेट लाना फैदों इन्ट्र होनाय भिडिअखौ नुखाबाय ससे क्लिपखौ आं माने इन्ट्र होना होबाय आरोना बिनिफ्राय लोगोफोर भिडिअखौ फारसेनिफ्राय नाय स्किप खालायनाङा जायनो स्किप खालायो माने मोजाङै मिथिनाय नङा आरोना लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ नायनानै लादो आरोना ओमफ्राय आं भिडिअखौ नैबे स्क्रिनशट मारिनानै होनाय नैबे फेसबुक पेजाव मोन्दों आरोना आरो लोगोफोर भिडिअखौ देखायैनि सिगाङावनो माने आं फंसे बाथ्रा बुंनो सानदों आरोना लोगोफोर मानो होनोब्ला बयनिसिमबो माने भिउवार्सफोरनाव आं जुदि माबाफोर गोरोन्थि राव बुंफ्लांदोंबा गेजेरावनो आङो निमाहा बिग्रोखानाय थाबाय आरोना बयनिसिमबो माने निमाहा बिग्रोखाबाय आरोना माने आं माबाफोर गोरोन्थि बुंदोंबा माने निमाहा होखादो आरोना बयनिसिमबो माने आं निमाहा बिहरखाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायनानै लादो आरोना लोगोफोर কি হয় ছোৱালীজনী কি হয় কোনে তোমাৰ নাম কি কি হয় ছোৱালীটো কি হয় ছোৱালীজনী মামাৰ ছোৱালী হয় মামাৰ ছোৱালী কি কৰি আছে মামা ছোৱালী কেনেকৈ একেলগে এতিয়া ঘূৰিব আহিলো যে ইয়াত ঘূৰিব আহিলো যে পইচা বিলাক ক'ত কেলা दाथ' लोगोफोर माने भिडिअखौथ' नायनानै नुखाबाय आरोना माने माबायदि माने सासे मा होनो नामा मा जाहैदों माने दिलीप बर' आरोना दिलीप बर' माने मोनसे रुमाव हमजादों आरोना माने गाज्रि सोमोन्दो बेफोरबायदिनो माने हमजादों आरोना दानि जुगावथ' माने मिन्थिखायोसै आरोना ससियेल मिडियानि जुग गोदो माने बेफोरबायदि जाथाय जायोबाबो माने बेफोरबायदि माने ससियेल मिडियायाव नुजायामोन फैयामोन आरोना सिगांनि बायदि नंला आरोना दाना सिगां माने बेफोरबायदि जाथाया जायोमोन सिगां नाथाय बेफोरबायदि ससियेल मिडियायाव माने मेम'रि हिसाबै थायामोन आरोना दा माने सोरबाफोर जुदि माबा मोनसे गाज्रि खामानि मावोबा सोरबा माबा मोनसे खामानि मावोबा माने ससियेल मिडियायावनो गासैखौबो नुखाजोबो होननानै बयबो मिन्थिखायोसै आरोना दानि जुगाव बेफोरबायदिखौ मिन्थिखानानैबो माने बेफोरबायदि हमजायो जायो आरोना दानि जुगाव बेफोरबायदिनोसै आरोना आरो लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेनोमोन आरोना लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना आरो खनसे होनबावबाय आरोबाव लोगोफोर मानो होनोब्ला आङो आंनि ब्लग चेनेलनि लिंकखौ डिसक्रिपसनाव अलरेडि होनानैनो दोनखायो आरोना खनले बुंबायानो थायो आरोना आं माने जेसेबां भिडिअ आपल'ड होयो आं माने बे आंनि इउटुब चेनेलनि लिंकखौ
डिसक्रिपसनाव होनाय आरो बे बुंनाय रावखौ बुंबायानो थाखायो आरोना खनले खनले अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना होयो आरोना नैबे आंनि ब्लग चेनेलखौबो मानो होनोब्ला जेरै बे चेनेलाव दा इदि बेफोरबायदि सापर्ट खालामदों आसा खालामदों माने आंनि बे ब्लग भिडिअखौबो एसे नायगोन आरोना बयबो नोंथांमोना बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर बेफोरबायदिनो माने गोदान गोदान आपडेट मोननो थाखाय आंनि मनजय बर' अफिसियेल इउटुब चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै ला आरोना मानो होनोब्ला आं जेथिया भिडिअ आपल'ड खालामो नोंथांमोननिसिम माने नटिफिकेसन मोनहैयो आरोना लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय आरोबाव लोगोफोर माने भिडिअखौ फोजोबैनि सिगाङावनो आरोबाव माने मोनसे आपडेट होनो सानदों आरोना लोगोफोर बे आपडेटखौबो माने गोबाङानो फेसबुक आरो इउटुबाव नुबायबो जानो हागौ आरो नुवाखैबो जानो हागौ आरोना गोबाङानो सोरबाफोर जुदि नुवाखैबा बे आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों नायनानै ला आरोना लोगोफोर माने बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला हमजालायबाय आरोना माने खोनादों माने बरपेटानि होन्दों आरोना ओरै बरपेटा साइडनि होन्दों आरोना बे लाइमोन सिख्ला बा सेंग्राफोरा होजोंनि आरोना बिदिब्ला लोगोफोर नैबे आपडेट भिडिअखौ नायनानै लाग्रोदो आरोना बेखौबो কি নাম ভাই তোর কি নাম ভাই তোর ইয়ার নাম হ্যাঁ কি নাম বিজয় বিজয় কোন হয় বাজানি তুমি কোন হয় ভাই কোন হয় তো বাজানি তোর পুরানা কি হয়তো না জানো ডাঙৰ দেখা ফোন মাছিলো কোন হয় বাজানি ডিস্ট্রিক্ট কি আমরো তোমার পুরাই হ্যাঁ ফোন মারিলো মই কোন হয় ডাঙৰ ভাই ফোন মারিলো ক'ত গোটাই মিলাব তাহাক বান্ধি পুখুৰীত মুহুৰী টনাই দি ক'ৰ হয় তুমি বিলাসীপাৰা মুহুৰী টনাই দি গুছি কি ক'ৰ বিলাসীপাৰা কি গাঁও এই তাৰাবাৰী বিলাসীপাৰা দিলো তাম্বা লাগে মাৰ নাম কি হ্যাঁ কি নাম নিশা বড়ো তোর মার নাম কি হ্যাঁ তোমার নাম কি दिनैनि आपडेट भिडिअआ बेनोमोन आरोना लोगोफोर सिगांनिफ्रायनो आपडेटआनो होबाय दं दाबो आपडेटआनो होबाय दं आरो सोरबाफोर जुदि माने गोदानै फैदोंबा साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार बावनाङा आरोना होलांखाथार बेफोर मोनब्रैखौ माने खालामखा आरोना मानो होनोब्ला जोंनि बर' लाइमोन सिख्ला आरो सेंग्रा अर्थ गैला आरोना माने बेफोरबायदिनो माने हमजालाय हमजालाय बुथारजालाय बेफोरबायदिनो माने गोबाङानो जालांबाय दं आरोना आरो दाबो जाबाय दं बेखायनो बुंदों माने एसे सांग्रां जा होमबाबो माने मानिला आरोना दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा आरो लोगोफोर माने बे भिडिअखौ आं मोननैखौबो माने बुजाबनानै होनाय जाबाय आरोना लोगोफोर दिनैनि बे आपडेट भिडिअखौ बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन आरोना बिसोर मोननैखौ आं बुजाबनानै होनाय जाबाय आरोना दिनैनि भिडिअआव बिदिनो माने आपडेट मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरोना बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना बाय बाय